हालेवनो मोनजोब्बाय नै माइ गायनो मोनसिगोन मादों एलौदों मादों एलेवनाय हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि नैबे इउटुब चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय नोंथांमोना मिथिखागौ जोंनि बर'नि गेजेराव गोबां मोजां टेलेन्टेड इउटुबार ओंखारबाय नाथाय नोंथांमोना नैबेबायदि सासे इउटुबार नुवाखै जाय गावनि फेसबुक जाय गावनि इउटुबनि भिडिअखौ फेसबुकाव जाय शेयार खालामो केस होगोन होनना बुंनाय नोंथांमोना माब्लाबाबो इउटुबार नुफेराखै बे इउटुबारानो जाबाय सासे बिराद ब्लगार बनायग्रा माने बै गोबां भाइराल जागासिनो दङ बेनि भिडिअआ जाय बे इउटुबारनि नामानो जाबाय जwngमा बसुमतारी जाय माने गावनि इउटुबनिफ्राय जाय फेसबुकाव जाय शेयार खालामो बेखौ माने पुलिस केस होगोन होनना बुंदों आरोना बेबायदि इउटुबारनि सायाव आंबो कमेन्ट खालामनानै बुंदोंमोन ओमफ्राय आर्मि लाभाराबो नैबे भिडिअ बानायनानै बुंदों माने आर्मि लाभाराबो माबा खालामदोंमोन आरोना कमेन्ट खालामनानै बुंदोंमोन माबोरै कमेन्ट खालामदोंमोन भिडिअखौ नायबानो जाबाय नैबे बे पस्टखौ जwngमा बसुमतारी होदों बे पस्टआव मा लिरदों बिथाङा फरायना होनि एसे जwngमा बसुमतारीया मोनसे पस्ट होदों आरोना बे मानसिखौ पुलिसनि केस हैगोन आंनि भिडिअखौ खावदों बे मानसिया सोरबाया सिनायोबा खोन्थाहरलाय प्लिज बे मानसिखौ हमनांसिगोन गाबोननिफ्राय थाबैनो हमनांसिगोन गाबोननिफ्राय बे जwngमा बसुमतारीया बे मानसिखौ हमनो नागिरदों जे नैबे मानसिखौ बे मानसिखौ हमनो नागिरदों बिथाङा नायना ला नोंथांमोना बे मानसिखौ हमनो नागिरदों जwngमा बसुमतारीया मानि थाखाय नोंथांमोना मिथिबा मिनिनो ओंखारदों मानि थाखाय बेखौ हमनो नागिरदों आं खिथानो नोंथांमोननो माने नैबे मानसिया ना नैबे मानसिया ना जwngमा बसुमतारीनि इउटुबनि भिडिअखौहाय मायाव फेसबुकाव शेयार खालामना होदों माने फेसबुकाव शेयार खालामना होदोंमोन ओमफ्राय बेखायनो बे जwngमा बसुमतारीया बिनि थाखायनो बेखौ केस होनो नागिरदों आरोना केस आर्मि लाभारनि फुल भिडिअखौ आं डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों नोंथांमोना चेक खालामना नायबानो जाबाय माने लोगोफोर जwngमा बसुमतारीया आर्मि लाभारनि भिडिअखौ नुबाय जानो हागौ बिनिखायनो गावनि फेसबुकाव होनाय पस्टखौ दानबाय ओमफ्राय बिथाङा गोदान फेसबुकाव पस्ट होदोंमोन ओमफ्राय गोबां मानसिफोरानो बुंदों नों शेयार खालामग्रा मानसिखौनो केस होनो नागिरो सोर शेयार खालामनो होननानै गोबां मानसिफोरानो बुंदों बिनि सायाव आंनि प्रुफ दङ प्रुफखौ नायना लादो आरो गोबां मानसिफोरानो कमेन्ट खालामना बुंफिननायखाय आंबो मोनसे कमेन्ट खालामना बुंफिनबाय नोंनो जुदि शेयार खालामग्राफोरखौनो जुदि केस होयोब्ला नोंनि भिडिअखौलाय सोर शेयार खालामनो होननानै ओमफ्राय बे बुंदों सरि फंबाय आं केस होला होननानै बुंदों नायनानै लाबानो जाबाय भिडिअखौ ओमफ्राय लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट साबसक्राइब खालाम आंनिखौ शेयार खालाम बिसो केस होयो आं केस होआ दे लोगोफोर आंनिखौ हाजासे शेयार खालामबानो जाबाय फेसबुकाव जा वाट्सएपआव जा गोसोबायदि आंनिखौ शेयार खालामनो हागोन आं केस होआ बेसो केस होयो जोंना जwngमा बसुमतारीयासो केस होयो आं केस होआ बिदिबा भिडिअखौ मोजां मोनदोंबा नोंथांमोना लाइक शेयार कमेन्ट साबसक्राइब खालाम बाय बाय